खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव केएलअ आफादनि मुङाव रां दाबिनाय जाथाया सोराङाव फैदों। गसाइगाव महकुमानि कसुगाव थानानि सिङाव थानाय गरुफेलायाव साजि फालांगिरिफोरनाव केएलअ उदखारि हान्जानि मुङाव गोबां बिबांनि रां दाबिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बांलादेशनिफ्राय एसएमएस आरो 88018774026663 मबाइल नाम्बारनिफ्राय गरुफेला बाजारनि सासे फालांगिनाव केएलअनि मुङाव 10 साननि गेजेराव 5 लाख रां होनो दाबिनायखौ लानानै फालांगिरिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। बे एसएमएसखौ मोननायनि उनाव फालांगिरिफोरा गिखांनानै गावसोरखौ रैखाथिनि थाखाय कसुगाव पुलिसनाव दाबि दिखांदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। सासे आबादारिया जापानाव ट्रेनिं प्रग्रामनि थाखाय सायख'जादों। चिरां जिल्लानि बेंटल सालबारिनि स्ट्रबेरी आबादारि अमरसिं बसुमतारीखौ जापानाव प्रेस्टिजियास एग्रिकालचारेल ट्रेनिं प्रग्रामनि थाखाय सायख'दों। लाइमोन आबादारि अमरसिं बसुमतारीया मोनसे जौथाइनिफ्रायनो स्ट्रबेरी आबादनि फारसे रोंगौथि थानायजों 9 दाननि प्रेस्टिजियास एग्रिकालचारेल ट्रेनिं प्रग्रामाव सायख'जायो। बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ मैया खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ सरकार दानायनिफ्राय बिटिआरआव बुथारनाय सिथारनाया बारा जादों। प्रमद बर'आ फैनायनि उनाव बिटिसिआव फिन असान्ति जागासिनो होनना अजद दैखांदों। लोगोसे हाग्रामा महिलारि सोरजिनाय बिटिसिखौनो प्रमद बर'आ सालायगासिनो दं होननानै बेरफ्रुसार बिबुंथि लाखियो एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ। एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि बेबादि प्रमद बर'खौ सोंखारिनायनि सायाव इएम राकेश ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय होयो। लोगोसे इएम निलुत सरगियारि बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होनानै बुङो दि मुनमुन ब्रह्म बिथाङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव बुंनाय बाथ्राफोरखौ दैखांनानै लाफिननांगौ। एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ सोंखारिनाया दुलाराय बिटिसिनि रायजो राजाफोरखौ असनमान खालामनाय जादों। बिटिसिआ रावनिबो हारसिंनि सम्पति नङा, बियो बिपिएफ आरो इउपिपिएलनिबो नङा। बिटिसिनि रायजो राजानि जिउनि बलिदानजों मोननाय, बियो रायजो राजानि सम्पति होनना इएम निलुत सरगियारि बिथाङा बुंथियो। गाबोन 20 मार्चआव खुंजानो गोनां मेट्रिक आनजादनि जग्राफि आयदानि सोंथि बिलाइखौ नंखाय एडिट खालामनानै गोसारहोना फरायसाफोरखौ गोनो गोथो खालामहोनो नाजानाय जाथायजों सोमोन्दो थानाय शिबसागर जिल्लानि गासै 7 फरायसाफोरखौ पुलिसआ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो। मख'नो गोनांदि बे 7 फरायसाफोरा बे नंखाय सोंथि बिलाइ गोसारहोनाय वाट्सएप ग्रुपनि एडमिनफोर। कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया देहा फाहामसालियाव दावराव देख्रेब नार्जारिखौ खौरां लाहैदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिनि देहायारि हालोदा मोजां नङैलाय बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय लाबोनानै क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो। दावराव देख्रेब नार्जारिखौ फाहामथाय होबाय थानाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव कंग्रेसनि लिडार गर्जन मोसाहारि बिथाङा थांनानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांखौ खौरां लाहैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि देहाया एसे मोजाङाव फैबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।